खोनासंनो थाखाय खावलायबाय। 81थि फुंखा थुनलाइयारि जखन्थाइखौ सामलायलांनो हानाय मानगोनां आदा पुर्न ब्रह्म नोंथां आरो दिनैनि बे जखन्थाइखौ गाहाय सुंथागिरि महरै सुंथानाय मानगोनां जोंनि 22 नं कख्लाबारि बियाबनि मानगोनां आदा मन्टु बर' नोंथां आरो जौस्राङाव जिरायनानै थानाय मानगोनां सार नोंथांमोन आरो रायजो राजा नोंथांमोन, गिबि गिबियावनो गोबावजोंब्लाबो मागो दमासिनि नोंथांमोन साफ्रोमनोबो आंनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। खन्थाइखौ नागिरना मोनथ'वाखै। आंनियाव गोदान खन्थाइ गैया, आं दाखालिसो लिरनाय, बेबो गोसोआव बे समाव आं जे सानदोंमोन बेखौनो लिरनानै लाबोदों। खन्थाइनि मुंबो होनो आं हायाखै। आं खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय। बे गुवार समाजाव थांनानै दं जों जेराव, सम गैया जोंनाव रावनावबो सोरनिबा मोजां साननो। जों दाबो बेबादि समाजावनो दं जेराव मोदैया बोहैयो अखा बादि, गोरबोफ्रा बायफ्लेयो दिंग्रि बादि, दुखुआ साग्लोबो जोमैफोर बादि। जों नुयो सोरनिबा गाबनाय, आंगोफोर गोमाजानाय, जों खोनायो बाय हाजार हिनजावसा आइजो बिमानि जिनाहारिनि बोलि जानांनाय। दाय गैयैया न्याय बिसाय नागिरबायो, दाय गोनाङा उदाङै खर' दैखाङो। नाथाय जों गंस्रिना थायो मेगन खोमा गैयैफोरबादि, जेन' जों जेबोखौनो मोनथिया। दाबो गोबाव जायाखै, आं फोथायो दाबो मोनबो गोबाव जाथाराखै जों थाथ'नो, खोनासंनो आरो बुजिनो समानथि, उदांथि आरो खाबुफोर गोनां मोनसे गोग्गो समाज दानो। आंनि खन्थाइया बेखिनियानो। दायो आङो बेयाव गोबां उन्दै उन्दै लाइमोनफोर थानायखाय मोनसे खन्थाइ आं गोबाव जानाय बे खन्थाइखौ आङो फुंखा खन्थाइ जखन्थाइ बे आयदायाव आङो आवरायखांबायबो, थेवबो खेबसेबाव आवरायनो होननानै आखायाव लाबाय। जों गोबाङा जोंनि ओनसोलाव आरो जोंनि समाजाव गोबां लाइमोनफोरखौ गावनि जिउखौ फोजोबना लानाय, माबा मोनसे दुखु जानानै आगोर मोनैयाव जों गावनि जिउखौ फोजोबना लानाय, बेखौ जोङो जोबोर खोनाबोबाय थादों, जायखौ लानानै आं बे खन्थाइखौ लिरदों। आसा खालामदों नोंथांमोना बयबो खोनासंगोन आरो एसेब्लाबो गोसो होगोन। अनजाथाव लाइमोनफोर, नोंसोर मोनथिगौ ना नोंसोरनोदि जोंनि इयुन, नोंसोर मोनथिगौ ना नोंसोरनोदि जोंनि इयुन। जिउआ जोंनि गेलेनाय नङा जायखौ गोसो जाब्लानो फोजोबना लानो, जिउखौ मोनफिनग्राबो नङा थैथ'ना नायनो, बे जिउआ जिउसो मोननै गोरबो अनफ्लेनाय मोजां मोनफ्लेनायनि नेरसोन। बे जिउआ जिउसो मोननै गोरबो अनफ्लेनाय मोजां मोनफ्लेनायनि नेरसोन। मा जालांखो बेखौ जों सोलायनो हाया, नाथाय नों जुदि सैथोखौ फोरमायो फिन जाबोनायनिफ्राय जों हमथानो हागोन। बेखौ दासान जे थैनायानो गासैबो जेंनाफोरनि राहा लामा, बेखौ दासान जे थैनायानो गासैबो जेंनाफोरनि राहा लामा। राहा गोथे सानना गावनि जिउखौ फोजोबना लाग्राया गावहा मा दाय दंमोन बेखौनो नागिरना मोना। राहा गोथे सानना गावनि जिउखौ फोजोबना लाग्राया गावहा मा दाय दंमोन बेखौनो नागिरना मोना। सान नोङो देरसिन खस्थ'खौ सहायनानै नोंखौ बिमाया गोरबोआव लानायनि खोथा। सान नोङो नोंनि जोनोमनि समाव बिमानि जोबथा सानायनि खोथा। आरो सानबाव नोङो नोंनि जोनोम सानाव बिमा बिफानि खुसिनि मोदैनि खोथा, नोंखौ फोरोंनो जिउजों जुजिबोनायनि खोथा। जायखौ नों सोरजिनोनो हाया बेखौ फोजोबनायनि नोंहा मोनथायबो गैया। जायखौ नों सोरजिनोनो हाया बेखौ फोजोबनायनि नोंहा मोनथायबो गैया। आरो बुंबावगोन आं, गावनि जिउखौ फोजोबना लानाया सुख' हायै निमाहा गैयै देरसिनथार फाप। गले गले बुंगोन आं, गावनि जिउखौ फोजोबना लानाया सुख' हायै, निमाहा गैयै देरसिनथार फाफ। गोजोन्थों।